खौआ ऋतु गिदिंनाय लोगो लोगो बोथोर गिदिंनाय लोगो लोगो बे थांफायोनो बियो बहाबा नों इजिप्ट मोनहैनो मिसर मोनहैनो दाउ खौआ बोथोरा सोलायनाय लोगो लोगो बियो बोथोरजोंनो खरि खाथा गिदिंनाय बायदि फैनानै नोङो सैत्र दाननि जोबनाय थिंजायनिफ्राय बैसागनिफ्राय नै दा दाउ खौआ मेथाइ खनफैयो दाउ खौआ मेथाइ खनफैयो आरो बेबायदिनो दाउ खौऔ गाबनाय बा नोङो एम्बु गाबनाय बा बायदिसिना जिब जुनारा जेला नैबे मिथिंगा बिखाया थाजिम जायो अब्ला मेथाइ खननाय बे दाउ खौऔ दाउ बा बायदिसिना जिब जुनारा रोजाबनाय देंखो बेखौ लानानै बैसागु बोथोराव जों बर' हारिफ्रा गोदो गोदायनिफ्रायनो मेथाइ सुजुबोदों आरो बे बैसागु बोथोराव बयबो मोनसे रंजानायनि मोनसे फाला रंजानायनि थाखाय जों मोनसे दिन बार थिग खालामनानै लायो दा बेयाव जोङो खालि मानसियाल' रंजाबा जाया मानसिजों लोगोसे जोंहा मोसौ जाय मोसौआ जोंनि थांनानै थानाय जायफ्रा दिनै आबाद मावनानै थांनानै थायो न'खराव जायफ्रा नोङो न'खरखौ मोजां सामलायनो लुबैयो दिनैनि थारिखआव मोसौ मोसा फिसिलाब्लाबो मोनसे सम दंमोन गोदो गोदायनिफ्राय न'खरफ्रोमबो मासे नङा मासे मोसौ बे थाथारोमोन मानोना आबाद मावनो थाखाय जोंहा मोसौखौ नांथारगौ जोंना दा बेनिखायनो मानसिनि सिगां मोसौखौनो जों फुजिग्रोदों नङा होमबा संक्रान्ति दिनाव जों मोसौखौनो फुजिग्रोदों दहाय बुंनाय बायदि लाव जा फान्थाव जा बोसोरफ्रोमबो हानजा हानजा जा बिमानि खिथेर बिफानि खिथेर नोंसोर जागोन जात गिदिर नङा होमबा माइहुं गोजामनि लाइम्बु बंगला नोंसोरनि जिउआबो सात जांगला बिमा गायदे बायदि दाजा बिफा बलद बायदि जा बेबो मेथाइखौ खनै खनै जोङो मा खालामोमोन गोदोनिफ्रायनो जे लाव फान्थावखौ हाफ्लेनाय हालदै हयथ' हाफ्लेनानै होयो बहाबा बिबार होफाबाय एसे नङा होमबा गम जब सबाय सिबिं माइरं बेखौ होनानै नोङो मा मोसौ मोसानो जाहोयोबो आरो मोसौ मोसानि बिखुङाव सारनानैबो होयो बेजों लोगोसेनो ओइ दिनखालि मोसौखौ जोङो मा लावथिजों बुनो मोना मोखोना नङा होमबा मोखोना माने दालायजों नङाबा दिगोलथि बिफांजों नङाबा नों जाथ्रासि बिफांजों बेखौ नोङो मोसौ बिखुङाव बिलिरनाय नङा होमबा बेखौ होयो दा बेजों लोगो लोगोनो सुबुं माहारिफ्रा मा खालामो जोंहा मानसिफ्रा बर'फोरा जोङो गोखा गोखै मिथिबायना गोखा गोखै जाया होमबा सोरबाया संक्रान्तियावनो जायो सोरबाया नोङो 7 अक्ट' बेयाव नोङो जाहोयो गोबांखौनो आथिखालाव नुयो जे संक्रान्तियावनो जानाय गोखा गोखै आरो गोखा गोखै जानाया मानि थाखाय बे जाहैबाय जोंनि बुजिनाय मोनदांनायाव जे जोङो मानसिया दिनैनि थारिखआव जों डक्टरनाव थाङोब्ला नों खर' सादों होननानै बुङोब्ला लोमजादों होननानै बुङोबा लोमजानायनि मुलिनि सिगां नोंनो मा खालामगोन एन्टिबाय'टिक मुलि हरफायो एन्टिबाय'टिक जायोबा मा जायो देहा सिङाव देहायानो गावनो गाव बेमारजों फाइट खालामनो हानाय मोनसे सिङाव देहाखौ राफोद खालामो दा बे जाहैबाय एन्टिबाय'टिक थिग बेबायदिनो बे गोखा गोखै जानाया जोंना मिथिबायना सिगांनि माबा दायजस बेमार आजार दंबा बेखौबो अरगारनाय आरोबाव मा होनदों गोदान बोसोर 365 सानाव जाहाथे जोंनियाव रग बियादि हाबनो हाया बिनि थाखायनो जोंहा बै गोखा गोखै एन्टिबाय'टिकखौ जों जानानै लाखायो एन्टिबाय'टिक बियो गोदो गोदायबा मा गोखाखौ जायोमोन मा गोखैखौ होयोमोन बे जोंहा लिरनाय आखाराव गैया खुगा खुगा सोलिबोबाय गोखा गोखै जानांगौ जायखिजाया गोखाबानो जाबाय गोखैबानो जाबाय होननानै जोंहा दा आथिखालाव लगायलाबायनानै जायो जोङो नाथाय बेबो हयथ' माबा मोनसे दा जेरै जोंहा अजाफोरा मुलि होयो नङा होमबा लोमजागानायनि सागानायनि बायदिसिना दा बेयाव जानला मानलाखौ होबाथ' जाया नङा होमबा उदै सानायनि मुलियाव आलदा होगोन माबा नोङो बाज'नाय जायोब्ला बिनि मुलिया आलदा बेन्दों बेनलाय आलदा जागोन नङा होमबा थिग बेबायदिनो एन्टिबाय'टिकनि थाखायबो गोबां माखासे बेन्दों बेनला दंमोन जायखौ गोखा गोखै खालामनानै हयथ' जायोमोन दिनैनि थारिखआव बे जिनिसा जोंना गोखा गोखै जाबानो जाबाय होननाय बायदि जों जायखिखौ मोना जानानै होयो जिखियानो जादोआ बे जोंनि जाहैबाय
रीति मोनसे नीति बियो बेखौ जोंहा जाथारनांगौ बा खालामथारनांगौ। कारना बेनो जे जोङो बर'फोरा सारा बे बुहुम बिखायाव जेसेबां बेन्दों बेनला दङ बर'जों लोगोसे जायफ्रा थागिबि हारिफोर बर'नि जोलैफोर बिथांमोनहा सिनायजोबगौ, जों बर'फ्रा मोनथिजोबगौ नैबे बेन्दोंआ जाजायो नैबे बेन्दोंआ जाजाया, नैबे बेन्दोंनि थावनाया ओरैबायदि नैबेनि थावनाया ओरैबायदि, जोंनि बे थागिबि मानसिफ्रा गासिबो टेस्टखौ बुंनो रोंजोबगौ नङा होमबा। आरो बबेखौबा मालाबा एसे बोथोराव जायो खिन्थु बेखौ कन्टिनिउ जाया। जेरैहाय नोङो अदालनि फिथाइखौबो मालाबा एवनानै जायो नङा होमबा, बांद्राय जायोबा गोबानो नागिरो खिन्थु बेखौ जानो थोना। नाथाय माखासे मैगंफोर दङ जोङो जाबाय थानो हायो, मानसि गादाबनो नङा होमबा, माने मानिमुनिनो नोङो सिमफ्रिनो नङा होमबा, मैसुंनो बायदिसिनाखौ जोङो जाबाय थानोबो हायो, बेयाव जेबो खहा गैया। दा होमबा जों नायनाय गोदो गोदाय हाजार बोसोर जोङो बे बुहुमाव रायजो जाबाय नालाय जोङो गासैबो जिनिसखौनो दिनै सिनायबोजोबबाय। गुबुन हारिफ्रा खिन्थु रावबो सिनायामोन। जोंजों उन थांफानानै जोंनि उनाव फैनानै बर'फोर जानायखौ नुनानैसो दिनै नोङो मा जानो लागै हमबाय। माखासेया मा खालामो जे नोङो दखानाव फानफैदों जेला जाग्राखा खोमा होननानै मोखा सुयै बायनानै लाङो, थावनाय मोनोबा जाबाय थायो, थावनाय मोनाबा बेखौ जायालासिनो थायो बिथांमोना। दा होमबा जोङो बेसेबां बोसोर सिगांनिफ्राय जोङो दंबोयो, बेयाव राव हारियाबो बेखौ हाया। जोंनि आगर आखाइखौ रावबो मा नकल खालामनो हायाखैमोन। नाथाय दिनै साइन्स एन्ड टेक्न'लजि जुगावसो दिनै नकल खालामनो हायाखै। दा जिखियानो जादों दिनै जों बैसागु, बे बैसागुखौ जोंहा खुंथारनांगौ आरो बैसागुआव जोंनि हारिमुजों सोमोन्दो दङ। दहाय मिथुनजया गोबां मोजां बाथ्राखौनो बुंलांबाय जे बैसागु होननानै बुङोबा जोंहा गाननाय जोमनायनि बाथ्रा फैगोन, रीति नीतिनि बाथ्रा फैगोन। दहाय जोङो माने संक्रान्तियाव जोङो मोसौ फुजा होबाय, 1 तारिखनिफ्राय मानसिनो नङा होमबा, मानसिखौ नोङो जोंनि अबंलावरिखौ सिबिगोरनानै जोंहा मा मानसिखौ खुलुमबाय। मानोना मानसिजों मानसिनि गेजेराव सासे मानसि बा गासैबो मानसिखौ नोङो जुदि गोजोन होनो हायोबा नोंबो गोजोन मोनगोन बा नोंनिबो अननाय मोनगोन। दा बेनिखायनो गावजों गाव सनमान होलायनाय, जोंना गेदेरखौ गेदेर सनमान होनाय, उन्दैखौ अननाय, बेखौ जोङो खालामो। आरो बिनि उनावनो जोङो गोसोनि सिङाव जे मोनसे बोथोर गोदाननि थाखाय फुरथि जे जायो, बे फुरथिखौ प्रकाश खालामनो जोङो मोनसे रंजानाय खालामो। सेंग्राया सेंग्रा सिख्ला मालाबा ज' बा आलादायै जोङो मोसायो। आरो बेजों मा बैसागु बोथोराव मोसानाय एबा खेराइसालियाव मोसानाय